गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन आंनि चेनेलाव बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय इउनाइटेड ट्राइबेल अफ आसाम इउटिअ जायखौ बुङो इउटिअ बे आफादनि प्रेसिडेन्ट आफादगिरि बिथाङा दिनै मा बुंदों। दिनैहाय वेस्ट बेंगलनि कमतापुर दिनैहाय चिराङाबो हाबगोन होननानै बुंनो हमदों। नाथाय थांमारगोन नामा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआबो कमतापुरावहाय? जुदि चिरां डिस्ट्रिक्टआ जुदि कमतापुराव जुदि हाबहैयोब्ला अब्लाना जों बर'आ मा जाहैगोन आरो बिटिआर एकर्डआव मा जाहैगोन? आरोबाव बिटिआर एकर्डखौ दोनथ' बिटिसि एकर्डआ मा जाहैगोन? जों चिरां डिस्ट्रिक्टनि बर' सुबुं जेसेबां बर' सुबुंफोर दं, जुदि चिरां डिस्ट्रिक्टआ जुदि हाबोब्ला होनबा दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा गुबुन डिस्ट्रिक्ट बेफोरो बर'आ सोरबा सिरा जाग्रानि आथिं सिङाव थानांगोन। अब्लाना बर'आ मा जाहैगोन? जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना एसे साननाया मोजां जागोन होननानै आं सानो। बिथां कुचबिहारनि राजा फोलेरनि दिनै चिरां डिस्ट्रिक्टखौबो आखाइ होजेनदों। गाबोनो बाक्साखौ होगोन, समफोर उदालगुरि डिस्ट्रिक्ट बा गुबुन डिस्ट्रिक्ट बे जेसेबां बर' मैखोम बर'फोर दं, दिनै बेफोरबायदिया सोरनिबा आथिं सिङाव थांनो हमगासिनो दङ। होनबा जों दिनैहाय बिनि गेजेरावनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मैया दाखालिफोर जेरैबायदि नुदलायदों, हाद्रि सारफावनाय बा हाब्रु खुबैलायलायनाय, सोरबाया सोरखौबा गियान आखल आखु मोनथिलायनाय, बेफोरबायदि बयनिबो आखल आखुखौ मोनथिगौ। नाथाय आं बेखौल' बुंगोन, दिनै कयेकजन दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ, बेफोरबायदि लेंगुवेज, बेफोरबायदि सोरबाया बोरमानो, सोरबाया गामियाव मिथिं खुंजानायनो, बेफोर खोथाखौ बाद। जोंनि नेक्स्ट जेनेरेसनखौ जों माबोरै लांगोन? जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै कमतापुराव थांनो हमगासिनो दं। बिनि बारै साननायासो मोजां। नोंजों आंजों दिनैहाय पलिटिक्स लाबालाबनि नों गियान गैया, सोरबाया अगियान, सोरबाया माबि ABCD दिनो, बेफोरबायदिखौ बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया। ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव जों बर'फ्रा खौसेथि, बर'फ्रा नङा, आं बर' रायजो राजाखौ होनाखै, नाथाय जों बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बेफोरखौसो आं बुंनो सानदों आरोखि। लोगोफोर, इउटिअ आफादनि प्रेसिडेन्ट मार्कुस बसुमतारी बिथाङा मा बुंलांदों, नोंथांमोना दान्दिसे गोसो होनानै खोनासङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। आंनियावहाय साबस्क्राइबारा 45,000 बा 45,000आव 5,000आ नायोब्लाबो जेबो नङा। बिथांमोनानो दिनै गोबां खोथाखौ रायजो राजानो फोरमायलांगोन होननानै आं सानो। लोगोफोर, बिदिब्ला जों इउटिअनि आफादगिरि प्रेसिडेन्ट मार्कुस बसुमतारी बिथाङा मा बुंदों बेखौ दान्दिसे खोनासंना लानि। खुलुमबाय। गिबियावहाय आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ जोङो बावहरग्रोयो। दिनै फुंनिफ्रायनो जोङो मोनसे निउसखौहाय जों खोनासंनो मोनदों, जायानोखि जोंनि थाखाय जोबोद गोब्राब आरो दुखुनांथाव निउस। बेनो जाहैबाय अनन्त राय महाराजा होनना बुंदों, राजबंशीनि महाराजा। बिथाङा दिनैहाय मोनसे खोथाखौ बुंदों ससियेल मिडियानि दारै, इलेक्ट्रनिक मिडियानि दारै, जे बावैसोनो वेस्ट बेंगलनि माखासे डिस्ट्रिक्टखौ लानायजों लोगोसे आसामनि, वेस्टार्न आसामनि 6टा डिस्ट्रिक्टखौ लानानैहाय कमतापुर इउनियन टेरिटरिखौहाय दानाय जासिगोन होननानै बिथाङा अमित शाहजों गावजों रायज्लायनानै बे डिक्लेयारखौ होदों।
दा बेवहाय जुदि जोङो नायोब्ला बे 6टा डिस्ट्रिक्ट आसामनि 6टा डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि गैथारलाबो 2 डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआ हाबसिगोन होननानैहाय जोङो मिथिनो हादों। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन। मानो होनब्ला 1967 निफ्रायनो जेनाखि पिटिसिनि दैदेननायाव उदयाचलखौ लानानैहाय फैयै जोङो बर'लेण्ड मोनसे सेपारेट स्टेटनि थाखाय जेनाखि आन्दलन खालामबोदोंमोन, बे बर'लेण्ड जायनाखि सेपारेट स्टेट बर'लेण्ड जायहा जागौमोन, बेखौनो बिसोरो लानानैहाय दिनै बे बिटिआरनि 2 डिस्ट्रिक्टखौहाय लानानैहाय बेखौहाय जेनाखि बे बिजेपि सरकारा जेरैबायदि बिसोरो बे क्षमताफोरखौ सोरजिनो नागिरदों, बे जोंनि थाखाय जोबोद फिउचारावहाय खोमसि जासिगोन होननानै जोङो सानो। बेनिखायनो जोङो सानो बेनि थाखाय जों गासैबो दल संगठन जेसेबां दं, जोङो बिनि एगेन्स्टआव जोङो गोख्रोङै गसंथानांगौ। डेम'क्रेटिक प्रसेसआव जोङो बिनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनांगौ। नङाब्ला जोंनि जे सिमां, जोंनि जिनाखि एफाग्राब 5,000 जन बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गावनि जिउखौ बावबोबाय बे बर'लेण्डनि थाखाय, बियो जोंनि थाखाय जोबोद बिसोरनि फेलें जागोन, बा बिसोरनि जिउ होनाय बा जोंनि खस्थ' खालामनाय गासैबो फेलें जागोन, बे मिनिंलेस जागोन। बेनिखायनो खावलायदों जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामा बे इउनियन टेरिटरि बिसोरो बर'लेण्डखौ नागारनानै, बर'लेण्डनि डिस्ट्रिक्ट 2खौ नागारनानै गुबुनजोंहाय जेरै खालामो मा खालामो खालामथों, नाथाय जोङो बेनाखि 2 डिस्ट्रिक्ट बर'लेण्ड बेखौ क्षमताफोरा हाबहोनो नाङा आरो जोङो बिनि थाखाय सरकारनियावहाय डिमान्ड खालामनांगौ। बेखौ जोङो गुरै गोसोजों खावलायबाय। आसा खालामो जोंनि बे प्रेस मिटनि दारै नोंथांमोना बयबो सांग्रां जागोन। जोङो बेराफारसे नुनो मोनदों जोंनि गेजेराव गावजों गाव बेफोरबायदि खोथाजों दान्थेलायनाय बिदि जागासिनो दङ, बिभिन्न दल संगठननि गेजेराव, बिभिन्न पलिटिकेल पार्टिनि गेजेराव। नाथाय दिनैहाय जों बेवहाय बिदि गावजों गावनो बिदि एना एनि जालायहोनानैहाय बे बिजेपि सरकारा जिनाखि पलिसि लाबाय, जों बर' जाथिखौनो धंस' खालामनो जिनाखि पलिसि लाबाय, बिनो जोङो नुबोगासिनो दङ। क्षमताफोर जायोबा दिनै मा जाबावगोन, बेखौ नोंथांमोना सानदो। थारैनो दिनै नोंथांमोना जों बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना साननाया मोजां। इउटिअनि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारिया जा खोथाखौ बुंदों, आंनि साननाय, आंनि सिन्ता खालामनाय बावहाय सैथो खोथाखौनो बुंनो हमदों होननानै आं सानो। दिनै नोंथांमोना मा गावनि गाद्दिखौ लानानै, गावनि पावारखौ लालायनानै दिनै आंनि सरकारा बेफोरबायदि मावदों, बैबो बुंगोन आंनि सरकारा बेफोरबायदि मावदों। नाथाय नोंथांमोना सानदोंना सानाखै, आं बर'नि दैदेनगिरि, बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं बुंगोन, नोंथांमोना जुदि गावनि हारिखौ देरसिन सानाखैबा, नोंथांमोना गावनि गाद्दिखौ जुदि गिदिर सानदोंब्ला, होनबा नों बर' जाथिया जोबनो थाखाय बारा सम नाङा, गोबाव सम नांला, गोबाव बोसोर नांला। गाबोन समफोरनो नोंनि हारिया, नों दिनै माखौ लानानै गिदिर देदगाबाय थादों, माखौ लानानै बैबो बै सुबुं नोंथांमोना माखौ लानानै एफाराब गिदिर खालामनानै लाबाय थादों, माखौ लानानै नोंथांमोना माबे पावारखौ लानानै दिनै गिदिर खालामबाय थादों, बियो फेलें जागोन होननानै आं सानो। हयथ'बा नोंथांनि खिबु उनावहाय नोंनि सुथुर बै सासे पलिटिसियान आरो बैबे सासे पलिटिसियान, बे बर' सुबुंनि बे सानै पलिटिसियाननि खिबु ओरैबायदि सुथुरा होसोदों,
नोंथांमोनखौ मालाबा गोथौ हाखराव खोख्लैगोन। लोगोसे जों बर' जाथियाबो नोंसोरबायदि बर' दैदेनगिरिनि थाखायनो अलखदाव गोग्लैहैगोन होननानै आं सानो। दा जाथों इसोरनि अननायाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआ कमतापुर UTC आव दा गोग्लैथों। मिथिबाय? गोग्लैहैनोबो सम नाङा। आङो नाम मख'नो सानाखै। सासे बेंटल साइडनि सानसे समाव खोनानो मोनदों आं, चिरां डिस्ट्रिक्टआ राजबंशीनि बा गुबुन हारिनि जायगासोमोन होननानै आं खोनानो मोनदों। नाथाय बेवहाय बर'फ्रा ओरै हाजो सेर सेरसो फैनानै बे एरियाखौ दखल खालामनानै लादों होननानै खोनानो मोनदों। बे खोथाया जुदि थारब्ला दिनै आं गमामायैनो बे खोथाखौ थारबो होननानै साननानै लादों। खारन दिनै राजबंशीया आं राजबंशीखौ टारगेट लादों, थांखिनानै बुंदों। दिनै राजबंशीफ्रा जोंनि बर' चिरां डिस्ट्रिक्टखौ राजबंशीनि बा जायगामोन होननानै बिथांमोना बुंनानै लाबाय थायो। आरो थारैनो नंमारगौबो नामा? जोंनि बै दैदेनगिरि बिथांमोनावहाय आंनि सोंनाय। बेफोरबायदिनो आं मालाबा मैया दाखालि जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों, बेफोरबायदि स्टेटमेन्टखौबो आं सम सम होलांबाय थागोन आरो नागारनायबो नङा। आसा खालामदों जोंनि बर' जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दं, सोरबा BPF आनो जा, सोरबा UPPL आनो जा, नोंथांमोना पलिटिक्सआ आलादा मेटार। ओंखायनो जोंनि बे बर' हारिखौ दिनैनि दिनाव रावबो नायग्रा गैया। ओंखायनो पलिटिसियानफोरा जोंनि बर' हारिखौ बासायाबा रावबो बासायनो हाया। सोरबा फरायसा आफाद, जोंनि बर'नि गेजेराव मोननै मोनथाम फरायसा आफाद दं, नाथाय बिथांमोनाबो बासायनो हानायनि राहा लामाखौ आं नुहुराखै। बेखिनि खोथाखौ बुंगोन आं। दिनै बिथांमोना गोबां मिथिं दावथिङावनो बुंनो हागौ, जों आफाद गैयामोनब्ला बे बर' हारिया थांना थायामोन। बयबो बुंगोन जों गैयामोनबा बर' हारिया थांना थानाय नङामोन। नाथाय खिन्थु जों साननो गोनां, दिनै बे सिरा जाग्रा राजा फोलेरनि मानसिया दिनै दिल्लीजों बेसेबां क्ल'सआव दङ। सोरबा बुंनो हागोन नामा इन्डियानि सोरबा प्राइम मिनिस्टार बा सोरबा हम मिनिस्टार, सोरबा गुबुन दैदेनगिरि, गिदिर गिदिर दैदेनगिरिया सोरबा बर'नि न'खराव अनला ओंख्रिखौ जाफैदों नामा? बुंनो हागोन नामा? कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दिनैहाय राजबंशीनि सोरनिबा न'खराव गार्डजों गार्ड जानानै दं चिरां डिस्ट्रिक्टआव। नाथाय बै सुबुङा इन्डियाननि बिराद गिदिर BJPनि लिडार। बिथाङा हाबफैदों, जिरायफैदों, दान्दिसे सम साहा लोंनानै जिरायनानै ओंखाम बायदिसिना जानानै थांदों। नाथाय बेवहाय सोरबायासो क्रेडिटआ बिराद गोजौ। बुंनो हागोन नामा आं बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर, एक्स दैदेनगिरिफोर, नै दा खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोर, नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो हाफेरदों नामा? थ' लोगोफोर, नोंथांमोना आं भिडिअ'आव माखासे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला आंखौ क्षमा होगोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर, आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामा, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। UTOनि आंनि भिडिअ'खौ आं जा बुंनाय बेखौ दानाय UTOनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथांनि बुंनायखौ नायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो। आंनि भिडिअ जेसेबां दङ बेखौ दानाय। नोंथांमोना रागा जोंगोन, आं सोरखौबा बखिफ्लांगोनबो, मागोनबो, रायफ्लांगोनबो। थ' जुदि बेवहाय जुदि आं माबा मोनसे गोरोन्थि खोथाखौ बुंदोंब्ला क्षमा होबानो जाबाय। थ' लोगोफोर, आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारि।